खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 मे 2025 मायथाइ एबा 29 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बांद्राय गोसोआरि नारसिननाय आरो मेंनायनि जाहोनाव जेंना जानो हागौ। मोजां सावस्रि लाखिनो थाखाय थोजासे जिराय। नोंथाङा मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामाबो जानो हागौ। जिद्दि दाखालाम, मानोना बेयो गुबुनखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि सैथो आरो जिउनां अननायाव गोसो बोनो हानाय गोहो दं। मावख'नि गासैबो नोंथांनि फारसे थांगासिनो थानायखौ नुनो मोनो। दिनै नोंथाङा गावखौ स्पटलाइटआव मोनगोन जेब्ला नोंथांनि मददनि थाखाय सोरखौबा बान्था होनाय एबा बाख्नायनाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। वृषभ राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा जाय खामानिखौ मावनो लुबैयो बेयो नोंथांनि लुबैनाय बायदि आबुं जागोन। मोनसे गोदान फालांगियाव मुलाम्फाबो मोननायनि खाबु दं। सिगाङाव थाबथानानै थानाय गासैबो खामानिफोरा दिनै जोबगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा बै खामानिखौ फोजोबनो हागोन जाय खामानिया गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै दं। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोजों मोनसे सावथुन नायनो सानथांखि बानायनो हायो। नोंथांनि पार्टनारआ मोनसे खुसि मुडआव थागोन। जेब्ला नोंथाङा न'निफ्राय बायजोआव ओंखारलाङो, मा दुर्गानि आथिंआव खर' गंग्लाय आरो नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। गोरोबलायै सानस्रिफोरजों नोंथाङा खामानियाव गोसो होनो गोब्राब मोनगोन। थि आयदाफोराव थिरांथा लानाया गोब्राब जागोन। खामानियाव नोंथांनि गोसो होनाया गाहाय जागोन। माखासे जिंगाफोरबो थागोन। दावराव-दावसियाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होनो हायैनि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन। सुथुरफोरा नोंथांखौ दुखु होनो नाजागोन। नोंथांनि साख्रियाव सोलायनायनि इसारा दं। खरसायाबो बांनो हागौ। नाङै खरसाया बांनो हागौ। नोंथाङा उदैनि जेंनाफोर आरो गोसोआरि नारसिनथायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। गोलाव दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। जेब्लासिम नोंथाङा नोंथांनि दोनथुमनाय रांखौ दोरोङारि महरै रां थिसनगोन, अब्लासिम नोंथाङा रां आर्जिनो हायो। खुरमा बाहागिफोरनाव मोनसे गुसुं दावबायनाया नोंथांनि मुखुब सानाव आरामगोनां आरो गोजोन होगोन। फारागथिनि थाखाय गावारि सोमोन्दोआव फारागथि थानो हागौ। मावख'आव नोंथांनि सुथुरफोराबो दिनै नोंथांनि लोगो जागोन। नोंथांनि मोनसे फिसा मोजां हाबानि थाखाय। रंजानो थाखाय बायजोआव थांनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा जिउ राहानि गोदान खाबु मोनगोन। गोब्राब नाजानायजों दावगालां। दिनै जेसेबां नोंथाङा गुबुनफोरखौ मदद खालामगोन, इयुनाव नोंथाङा एसेबांनो 2 गुन बान्था मोनगोन। नोंथांनि गोसोआ रंजानानै थागोन। नोंथाङा मानसिफोरखौ लोगो मोनगोन आरो नोंथाङा बबेहायबा दावबायनो थांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मोनसे मख'जाथाव बिबान मोननो हागौ। बे नेरसोननि आइजोफोरनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा मोनसे मोजां कम्पानिनिफ्राय साख्रि जयेन जानायनि जासिथाइ मोनगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। खामानि मावथायाव जौगानायनि खाबुफोर नुजागासिनो दं। फालांगियाव राङारि मुलाम्फानि आसा दं। दिनै नोंनि जिउ लोगोरि आरो जिउ लोगोरिया नोंनि देरसिन गोहो जागोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। खामानिया बांनो हागौ। रांनि बेलायाव नोंथाङा खाफालनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ।
मोजां मोनलायनायाव जाफुंसारनाया सिगांनि निराशाफोरखौबो फोजोबनो हागौ। गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दोआ बांगोन। नोंथाङा गोदान खाबुफोर मोननो हागौ आरो फैबाय थानाय समाव दावगानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि, गोख्रै रां थिसननो नाङा। जुदि नोंथाङा गासैबो जाथावना एंगेलफोरखौ आनजाद खालामाब्ला नोंथाङा खहा जानो हागौ। लोगोफोर आरो बाहागिफोरजों रंजा। नोंथाङा जेराव दं बेयावनो थागोन, नाथाय अननायआ नोंथांखौ मोनसे गोदान आरो रुजुजायै जायगायाव लांगोन। बेजों लोगोसे दिनै नोंथाङा मोनसे रमान्टिक दावबायनायावबो थांनो हागौ। फालांगियारि बाहागोआरिफोरा हेफाजाब होगोन आरो नोंथाङा जयै थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि उदार आखुआ गोबां सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। बिसोरो नोंथांजों सोमोन्दो लाखिनो लुबैगोन। बे राशिनि इन्जिनियारफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा गोदान बिथांखिफोर बानायनो हायो आरो राङारि मुलाम्फानि इसारा दं। दिनै नोंथांनि गावारि बाथ्राफोरखौ रावजोंबो खोन्थानो नाङा। न'आव खामानिनि बाहागोआ बांनो हागौ। रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जानो थांगासिनो दं। नोंनि जिउ लोगोरिया नोंनि फारसे सांग्रां जागोन। नोंथांनि लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, नोंथाङा गाहाय थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मदद आरो मुलाम्फा मोननो हागौ। फालांगियाव गोदान बिथांखिफोर नुजानो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे गोदान जागायजेन्नायनि खाबु मोननो हागौ। जुनियर आरो सिनियर सानैबो नोंथांखौ मदद खालामगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजादों, अब्ला नोंथाङा जाफुंसार जानो हागौ। सिगांनि समाव नोंथाङा सोरनोबा होनाय मददआ दा हरखाबै नोंथांनो मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोननायखौ नागिरनायाव आबेगगोनां मोननो हागौ। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिखौ खुसि खालामनो थाखायबो खर्सा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि, मोजां साननायनि गेजेरजों बे जेंनानिफ्राय बारग'नो मोनसे लामा दिहुन। नोंथांनि खरसाया बांनो हागौब्लाबो मोनसे गिदिर हानजायाव बाहागो लानाया नोंथांनि थाखाय गोसो बोनो हाथाव जागोन। गथ'फोर आरो बैसो जानायफोरा गावसोरनि थाखाय नोंथांनि बांसिन सम बिनो हागौ। मोजां मोननाया सिमा गैया, गासैबो सिमानि बायजोआव जानो हागौ नोंथाङा बेखौ सिगाङावबो खोनाखांबाय। नाथाय दिनैनि साना नोंथाङा गोसो जायोब्ला गावनि थाखाय बेखौ मोनदांनो हागोन। थिरांथा लानाय समाव नोंथांनि अहंकारखौ लामायाव फैनो दाहो आरो नोंथांनि जुनियर लोगोफोरनि बिबुंथियाव गोसो हो। जुदि नोंथाङा शपिं खालामनो थाङो अब्ला नाङा-फाङा बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि, दिनै मोनसे गोदान खाबु लाबोदों। मावख'आव जेथो नांनाय आयदाफोरा दिनै सुस्रांजागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि आखा-फाखाथिनि सायाव बिथा खालामनानै जाफुंसार जानो हागोन। दिनै नोंथाङा माखासे गोदान आदबफोरखौबो नाजावनो नाजागोन। गोदान फालांगि जागायनायनि सिगां न'आवनो गेदेरफोरनि सुबुरुन मोननो रोखा खालाम। बेयो थारैनो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा मोनसे रंजालु मुडआव थागोन। नोंथांनि आयआ बांगोन। नोंथाङा जाग्रा आदार आरो लोंग्रा बेसादफोरनि थाखाय शपिं खालामनो थांगोन। नोंथाङा लोगोफोरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथांनि गासैबो खामानिफोरा मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि, नोंथांनि खामानिनि रुटिन एबा नोंथांनि मावनाय आदबआव एसे सोलायनाय जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव बाङाइ नांथाबनाय मोनदांनो हागौ। खामानिया खम जागोन आरो गोनो-गोथोआ बांनो हागौ। नोंथांनि मोजां मोनग्राजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ।
सोरबा सासेया नोंथांनि बिबानफोरनि सायाव सोंलु दैखांनो हागौ। बाथ्रा दान्थेलायनाय सोमजिनो हागौ। माखासे सुबुंफोरा नोंथांनि गोब्राब नाजानायनि मुं लानो नाजानो हागौ। गावनि थाथायखौ बयनिबो सिगाङाव रोखा खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।